Basadari Zindabad Ganda Basadari Zindabad खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। सो रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो थाखाय नुजाफैबावनाय जाबाय माखासे पइन्ट्सफोरखौ लानानै। जों दिनै गिबिसिनथारावनो नैबे एम सायखं बसुमतारी सारनि सायावहाय जोङो फंनैसो बाथ्रा सावरायगोन पस्टखौ लानानै। नैथियाव जोङो इउपिपिएल नि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारी सारा भिडिअआव मा बुंदों बेखौ नोंथांमोना जोबजासे खोनासंब्लानो जाबाय। जोबनायावसो आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन। बे समाव रायजोफोर जोङो नैबे पस्टनि सायाव फंनैसो सावरायनोसै। जों नुनो मोनदों साफ्रोमबो इउपिपिएल दैदेनगिरिफोरनि फेसबुक अफिसियेल पस्टआवहाय गासैबो बेबायदि मोजां बाथ्रा बुंगासिनो दङ आरो मोजां फिथाइ थायनायनि बाथ्राखौहाय जोङो खोनागासिनो दङ। थिग बेबायदिनो जोङो बेयावबो नुनो मोनदों जे इउपिपिएल पार्टीनि सासे एम जायखौ जोङो अमर बसुमतारी होननानै सिनायनो हायो। दा अमर साराबो गावनि फेसबुक पेजआवहाय पस्ट होनाय जोङो नुनो मोनदों। खम समनि गेजेरावनो बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां खबर मोननो थांगासिनो दङ बेखौ जोङो खोनानो मोनदों। हयथ' जानो हागौ बिटिआर एकर्डआ मावफुंजानायनि लामायाव फैगासिनो दङ। सान हर इउपिपिएल पार्टीया बर' हारिनि थाखाय बे एकर्डखौ मावफुंनो नाजागासिनो दङ रायजोफोर। दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन इउपिपिएल नि मावथिफ्रा बेफोरबायदि पस्ट होगासिनो दङ बेखौ जोङो नुनो मोनदों रायजोफोर। बावैसो सम सिगां जोङो रन्जन दैमारी सारखौ लोगो हमनानैहाय आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारनि पस्टबो जोङो नुनो मोनदोंमोन। दा बेफोरखौ जोङो नायोब्ला हयथ' बिटिआर एकर्डआ मावफुंजानायनि लामायाव फैगासिनो दङ रायजोफोर। दानिया खोनासंदो इउपिपिएल पार्टीनि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारी सारा फुल डिटेल्स प्रमद बर' सारा रायजो सभायावहाय एमपि नमिनेशन गथायनायनि जाहोना मा बिनि फुल डिटेल्स बिथाङा फोरमायनानै होदों। खोनासं। खौरांगिरि लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ दिनैनि बे खौरां मेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि दिना जोंनि बर'नि थाखाय जोबोद मोनसे जारिमिनारि दिन, जोबोद रंजानायनि दिन, जोबोद मोनसे खुसिनि दिन जे जोङो जारिमिनाव माब्लाबाबो साथाम मेम्बार अफ पार्लियामेन्ट जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय मोनबोफेराखैमोन। गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड ओनसोलाव जोङो साथाम मेम्बार अफ पार्लियामेन्ट मोननो हादों। सानै मेम्बार अफ पार्लियामेन्ट रायजोसभा, सासे मेम्बार अफ पार्लियामेन्ट लकसभा। जोङो मैया इउपिपिएल हान्जानि मानगोनां आफादगिरि आरो आगुनि जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांनि नमिनेशनखौहाय मोनथाम हान्जाजों ज' जानानै इउपिपिएल, एजिपि आरो एआइइउडिएफ मोनथाम हान्जाजों ज' जानानै जोङो नमिनेशनखौ होदोंमोन मैया। दिनै स्क्रुटिनि दिन दङमोन। स्क्रुटिनि दिनै जाखांग्रोमोनानो जोंनो जे जायफोर प्रिसाइडिं अफिसार दङमोन बे प्रिसाइडिं अफिसारा खोन्थादों जे जोंहा रावबो कन्टेस्ट गैया। कन्टेस्ट गैयैनि थाखाय जोंनि प्रमद बर' बिथाङा आनकन्टेस्ट भाबै दिनै देरहानानै रायजो सभानि सासे एमपि जानो हाबाय होननानै बिथाङा फोरमायहरदों। गतिके जोङो दिनै जोबोद रंजादों, जोबोद जोङो खुसि जादों आरो जोङो बे सानखौ मोनसे सनानि हांखोजों लिरनानै थासिगोन बड'लेण्डनि जारिमिनाव होननानै जों सानदों। दा साथाम मेम्बार अफ पार्लियामेन्टआ जोंनि पार्लियामेन्टआव थांनानै गिबि एजेन्डायानो जागोन जों 125थि संबिजिरनि सोदांनाय। 125थि संबिजिरनि सोदांनायाव मा दङ? बेयावहाय मोननै संबिजिरनि आर्टिकेलखौ सोदांनांगौ दङ। गिबि आर्टिकेलानो जाबाय 280। भारत संबिजिरनि 280 दफानि गेजेरजोंहाय केन्द्रीय सरकार, मिरु सरकार एबा रायजो सरकारनि गेजेराव रां बावजाखौ राननाय जायो, रां रुफाखौ राननाय जायो। गतिके दिनैनि थारिखआव सेन्ट्रेल फाइनान्स कमिसन आरो स्टेट फाइनान्स कमिसनखौहाय आर्टिकेल 280 नि गेजेरजों दानाय जायो। खुनु अट'नमास काउन्सिलनि थाखायहाय आर्टिकेल 280 आवहाय दिनैहाय खुनु स्क'पआनो गैया। बेनि गेजेरजों अट'नमास काउन्सिलाव रां फैनायनि खुनु स्क'प गैया। गतिके दिनै आर्टिकेल 280 खौ जुदि एमेन्डमेन्ट खालामोबा 125थि संबिजिर सोदांनायनि गेजेरजों, अब्ला जोंनि आसामनि थांनाय बोसोरनि बाजेटआ गासै 2,40,000 कौटिमोन। 2,40,000 कौटिनि
जोंनि सुबुं सानखोआ जोंनि बड'लेण्डनि सुबुं सानखोआ जिहेतु 12निफ्राय 13 जौखोन्दो गतिके जोंनि राङाबो 12निफ्राय 13 जौखोन्दो फैयोब्ला फ्राय जोंहा 30,000 कौटिसो रां जों मोनो बड'लेण्डआ। खिन्थु थांनाय बोसोरसिमाव जोङो बेथनजों लोगोसे आरो डेभेलपमेन्टनि राङा गासै 3,500 कौटिसोल' जों मोनदों। जौगानायनि हाबाफारिनि थाखाय SOPD आवहाय जोङो मात्र 1,100 कौटिल' जों मोननो हादों। होनब्ला जों साननो हायो जे 30,000 कौटि मोननांगौ दङमोन, नाथाय जों मोनबाय बेसेबां 1,100 कौटि। गतिके जोङो आर्टिकेल 280 नि 125 एमेन्डमेन्ट जायोब्ला अब्ला जोंनावहाय गोबां रांफोर फैगोन आरो गोबां जोंनि गेजेराव जौगानाय फैगोन। नैथि जोंहा मुलाम्फाया जाहैबाय आर्टिकेल 280 जों लोगोसे जेब्ला 125 एमेन्डमेन्टआ जागोन, 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों जोंनि 40 जे बिजाब दङ बिटिआरआव दिनै 40निफ्राय 60 बिजाब जागोन। 60 बिजाब जानाय लोगो लोगो जोंनि बड'लेण्डआव 22टा जाति जनगोष्ठी दङ। बे 22टा जाति जनगोष्ठीफ्रा बयबो जोंनि बिटिआरनि एसेम्ब्लियाव बाहागो लानो हागोन, बिटिआरनि जे बिसायख'थि बेयाव बाहागो लानो हागोन आरो बयबो समान मोनथाय मोनगोन होननानै आङो फोथायो। गतिके साथामबो मेम्बार अफ पार्लियामेन्टआ थांनानै 125 एमेन्डमेन्टखौ पार्लियामेन्टआव पास खालामहोनायानो जोंनि गिबि थांखि। दा आङो जोंनि जे बिजाथि प्रमद बर' बिथांखौ जे दिनैहाय आसाम गण परिषद आरो AIUDF नि MLA फ्रा प्रप'जार हिसाबै साइन खालामनानै बिथांमोना जे नमिनेशन साबमिट खालामखांनायनि उनाव दिनै बिसायख'थि जायालासेनो आनकन्टेस्ट भाबै देरहालांनायनि थाखाय आं गिबि गिबियावनो AGP आरो AIUDF हान्जानिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। लोगोसेयैनो जोंनि कंग्रेस पार्टी आरो BJP पार्टी मोन्नैबो हान्जाखौहाय बिथांमोना केन्डिडेट फसंथेयैनि थाखाय, कन्टेस्ट खालामैनि थाखाय, जोंखौ खुनु अपोज खालामालासेनो देरहाहोनो खाबु होनायनि थाखाय कंग्रेस हान्जा आरो BJP हान्जा मोन्नैबो हान्जाखौनो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। लोगोसे आं साबायखर बावबावनो लुबैदों जोंनि बड'लेण्डनिनो हान्जा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिथांमोनाबो बिजाथि फसङालासे जोंनि EPPL नि हान्जाखौ जे देरहाहोदों, बेनि थाखाय आङो BPF हान्जानि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। रायजोफोर जोंथ' बयबो भिडिअखौ खोनाखाबाय आरो जों बयबो मिथिखागौ जे बिटिआर एकर्डआ साक्सेसफुल जायाखै। दा बिटिआर एकर्डआ साक्सेसफुल जायोब्लानो BTC-आ बायो, मानोना BTC-नि आन्डारावसो बिटिआरखौ बानायनाय जाखादों। दा इंक्रिज खालामनोसो, डिक्रिज खालामनो नङा। दा BTC एकर्डआ लिमिटेड, नाथाय बिटिआर एकर्डआ लिमिटेड नङा। बेखौ बारायहोलांबाय थानायनि थाखायसो एकर्ड खालामनाय जाखादों। दा बेनिखायनो हयथ' जानो हागौ BPF पार्टीनि CM आरो जायफ्रा BPF पार्टीनि MLA MCLA फोर बिथांमोना 4 दाननि थाखाय बाजेट खालामनाया बिनि खारनावनो खालामदों खोमा। किजानि बिथांमोनाबो गिनाय दङ खोमा। बिटिआर एकर्डआ साक्सेसफुल जायोब्ला BTC-आ बायगोनखौहाय बिथांमोनाबो मोनथिखायो। बेनिखायनो बिथांमोना जाहाथे अलखदाव गोग्लैया फैबाय थानाय समावहाय, जुदि BTC-आ बायनानै बिटिआरआ सोलियोब्ला अब्ला BPF-नि CM मिस्टार महिलारि साहाबा जाहाथे जेंनायाव गोग्लैया बेखौ नोजोर होनानै किजानि 4 दाननि बाजेटल' बानायदों, नैबेखौबो आङो सानदों रायजोफोर। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय बिटिआर एकर्डआ मावफुंजायोब्ला सानजाहाबो सिमा बारायगोन, MLA MCLA-बो बांगोन, बियाबाबो 42 जायगायावहाय 60 जागोन। बेखौहाय जोङो सिन्था खालामनाया मोजां। आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि थाखाय डाइरेक्ट फाइनेन्सियेलबो फैगोन जुदि 125 एमेन्डमेन्ट बिलखौहाय पास खालामनो हायोब्ला। दा बेखौसो हास्थायबाय थानाय जोङो नुनो मोनदों UPPL-नि मावथिफोरखौहाय रायजोफोर। दिनै गोबां गोरों गोरों दंसै UPPL पार्टियावहाय। दा बिथांमोना थैफ्राम नाजागासिनो दङ बिटिआर एकर्डखौ साक्सेसफुल खालामनो। मानोना बिटिआर एकर्डआवहाय डाइरेक्ट फाइनेन्सियेलनि सोदोबा दङ रायजोफोर। दा बेखौ जुदि कमप्लिट खालामनो हायो अब्लानो बर' हारिया टटेलि चेन्ज जायो। बेखौसो नाजानाय जोङो नुनो मोनदों। बेखायनो हयथ' UPPL-नि CM प्रमद बर' सारआ रायजो सभायावहाय नमिनेशन गथायदों, जाहाथे बैफोर गोग्लैसोनानै थानाय मावफुंजायै खामानि बेफोरखौहाय जाहाथे मावनो हायो। दा बेखौसो जोङो नोजोर होनानै नुनो मोनदों रायजोफोर।
दा नोंथांमोननि नोजोरा मा आं बेखौ मिथिया नाथाय आंनि साननाय मथेब्ला आङो बेखौ नुहुरदों BPFआ बेनिखायनो 4 दाननिल' बाजेट खालामदों होननानैहाय आं साननो रायजोफोर अब्ला नोंथांमोना मा बुजिखो गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौबो लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइबबो खालामनानै लाब्लानो जाबाय जायफ्रा जोबजासे भिडिअखौ नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरना बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि